जोंनि न'आव गायनाय मैगंआ जेबो मेडिसिन होनाय जाया, अर्गानिक पियर लकेल हासार। हेलौ रायजोफोर, आं दिनै न'आव दंफैयो नै। नोंथांमोननो देखायनो दिनैहाय न'नि मैगं मा मा मैगं मोनो। बे जाबाय गुसुं जात, ओमफ्राय ओरै गोलाव बुद्रुलायखादों फिथाइया, लाव फिथाइ। बैयो गोलाव गोलाव जाग्रा नै ग्रोन ग्रोन ग्रोन। सोरबा बेफारिफोर मावोला कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन न'आवनो खानानैहाय। नायदो बे गोलाव गोजा, ओरैबायदि दिबलों दाखाल गोबां फानहैखांबाय। नै गुसुं जातबो गोलाव जातबो दं आरो। बेबायदिया नै गोरलै गोरलै ओंख्रि जानो जा मोजां जायो लाव फिथाइया। ओरैबायदि ग्रोन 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 ग्रोननो। दायो लाव सांनि सिङाव बेरायगासिनो आङो। नोंथांमोनाबो सोरबा मैगं बेफारफोर खालामोला न'आव फैनानै लांफैनो हागोन आंनाव एड्रेसखौ सोंहरनानै। बियो जोंनि न'नि मैगं दै। नै ओरैहाय गुसुं गोजा, ओमफ्राय आरो मा मा मैगं मोनबावगोन बेखौबो देखायगोन नै। बे दासो थायहांफुदों गुसुं जातना। आरो दा गोदान मैगं गायबावबाय नै टमेट', लामबेरानो मानो, लाइ सिनि बायदि बायदि गाहायावबो दंबावसै नै। बेलाय बे टमेट' गोरलै जात। ग्रोन ग्रोननो नै फिथाइफ्रा। बे जाबाय लाफा मैगं बियो। दा नै दुन्दिया गोरलै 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 दाम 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 बिगासिनो। बियो बोथोर गदायनि दुनिया जाहैबाय। बा हरै मा गायबावदोंथाय। न'आव फैबायथाय ओरैबायदि मैगङा बायनाङा, ओरैनो गोसोबायदि लानानै थां। नै बेयाव मुला ना लाइसिनि जाखो बियो, जानो हागौ मुला। ओमफ्राय हरैहाय गोदान फोबावबायसो हनै। बैजोंहाय सबाय बिमा दङ, बैयावबो सबाय बिमा, मैथाया फिथाइ ग्रोन ग्रोमा थायखाबाय। बेबायदि मैगं मावो आरोखि जोंनिया। बे बानलुसो ना सबाय जाखो, सबाय ना बानलु जाखो सिनायासै आं बिफांखौनो। बानलुसो जानांगौ इयो, बानलु देफा ना मा होनो। बेयाव बानलु आधा बिगानि एसे बारा दंदां। बा हरै गय सिङाव गासिनो सबाय बिमा दंजोबो, हाइजें दङ, मुला दङ, लाइसिनि दं, लाफा दङ। बे खाथियाव थांथ'ले आं। बा हौरै दहलायावबो दंबावोसो, बैजों बागानजों आरो मुला लाइसिनि दंबावो, लाफा दंबावो, दुनिया दंबावो। बे आइमोननि बागान जाहैबाय बियो। जायफ्रा मैगं बेफार गेलेयो कन्टेक्ट खालामनानैहाय न'आवनो खानानै लांफैनो हागोन। आरो मा मा मैगं दंबावो दिन्थिबावनि। आरो बेयाव दंबावो जाहैबाय फान्थाव, खाजोब्बायना दासो फान्थावा। ओमफ्राय लोगोसे बानलुआबो बायनाङा। ओमफ्राय लोगोसे मोनबावगौ मुदुफुल फिथाइ, ओरैबो ग्रोन ग्रोनल' नै मुदुफुल फिथाइ। ओरैबो मुदुफुल फिथाइ गोजा, बे मुदुफुल बिबार। बेबायदि मैगं मावो जाहैबाय जोंनि न'आवहाय, आखाइजों जावग्लिनानैनो। जोंनि न'आव गायनाय मैगंआ जेबो मेडिसिन होनाय जाया, अर्गानिक पियर लकेल हासार। हायावनो अट'मेटिक हासार दंखायो, फोनांगौल' जावग्लिनानै आरो फोसाबनांगौल' दांनांगौल'। जेबो बेयावहाय एम्फौ थैनाय होनो मा होनो भिटामिन सेटामिन लागायनाय जाया। अरिजिनेल बेफोरबायदि मैगंखौ जाब्लासो देहाया गोग्गो थागो थायो। बाजाराव फाननाय मैगङा ओरैबायदि दा जानोनो गिथावथावसै। मैगं गोथां जाब्लानो माबा खर' सानाय, खर' गोथां सानाय, खिनाय जानाय बायदि बायदि जासै। नाथाय जोंनि न'नि मैगङा बेबायदि नङा, पियर अर्गानिक ओरैबायदि। ओंखायनो बेफारिफ्रा फैयोब्ला न'आवनो फैनानै लांफै, गोसोबायदि मा मैगं लांनो मोनलांगोन। नै बेयावनो पटल दंबावोसो, पटला दाख्लै जाखांबाय खनसे, दाबो दंबावोसो नै। पटलखौथ' आं गोथाङैबो जायो। गोसोबायदि जेबो मेडिसिन गैया जोंनि मैगङाव, मिथिबायना रायजोफोर। जाब्ला बेबायदि मैगंखौसो जानांगौ। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ, बेयावनो दोनथ'नाय जाबाय।